थुनलाइया मोनसे हारिनि सिनस्रि सिनायथि राव बेफोरजों लोगोसे जोंनि जा आसार खान्थि गासैबो थुनलाइयावनो जोंना सोनारनानै थायो। नंखायनो जों बेखौ माने सिनस्रि होननानै बुंनो बाध्य जायो एबा बुंनांगौ गोनां। दा बेनिखायनो दिनै जोंनि बर' समाजावहाय आं बुंनो नागिराखै थुनलाइ सिबिनायाव बहुद खमायलांगासिनो एबा बाङाय जालांगासिनो दङ होननानै। खिन्थु बेवहाय माबा मोनसे गेना जानानै दं नामा बेखौ जोङो स्टाडि खालामनो बा रिसार्च खालामनो गोनां जानानै फैदों। मानोना दिनैनि जा कम्पिटिटिभ मेक्सिमाम मानसिफ्रानो प्रफेसनेलि गावबागाव न'खरनि थांना थानायनि राहाखौ बांसिन नोजोर बोयो। गतिके बे बेलायाव थुनलाइ सिबिनायनि बेलायावहाय एसे खमायलांदों नामा बेखौ जों हमदांनो हादों। बेनिखायनो आं सासे बर' फिसा महरै बेखौसो खावलायो। जोङो गावनि थांना थानायनि राहा लामाखौ दाफुंनायजों लोगोसे जोंनि राव हारिमु आसार खान्थिखौ जुगामि फोथांना लाखिनो थाखाय बर' थुनलाइखौबो एसे बयबो गावबागाव जा एसे हायो माने गावनि आसिजों हायो आखाइजों हायो गावनि फाफ्लियाव हायो गावनि खर'आव हायो दैखांनायनि एबा रुजुनायनि एबा गोजौआव बोखोनायनि दायथ'खौ लानाया गाहाम दं एबा दायथ' दं नामा होननानै आं मिजिंथियो। दिनैसिम दान मोनसे जाबाय जोंनि सरकारा। बे दान मोनसेनि गेजेराव जोङो स्पेसियेलि बर' थुनलाइ जौगाहोनाय बा बर' थुनलाइखौ लानानै जों दाबो सावरायथ'नो हायाखै। खिन्थु फैगौ 1 फेब्रुवारियावहाय जोंहा एग्जिकिउटिभ मोनसे काउन्सिल दङ। बे एग्जिकिउटिभ काउन्सिलाव आं दिनै नोंथांमोननि मिडियाजों बेखौनो बुंथिनो नागिरो। थुनलाइ बिफानखौ एबा बर' रावखौ जुदिअ ओइथ सिडुलाव जोंनि रावा हाबदोंब्लाबो ओइथ सिडुलाव हाबनायनि उनाव जों गावनि हारिमु राव थुनलाइखौ बोखांनायनि थाखाय जोंहा मा होनो जेनेबा हमना ला मोनसे बिफांखौ गायनो जेरै जोङो दै जगायनांगौ गोनां जायो हासार जगायनांगौ गोनां जायो बेखौ जोंनो होनांगौ सान्दुंनि जा माने बिदुं बेफोरनि गोनांथि जायो। बेफोरखौ जगायनो थाखाय जोङो हायिखौ जोङो मोनदांनो हादों। बेनिखायनो जोंनि बिटिआर सरकाराबो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेरावहाय जों साफ्रोमबो मोनसे मा होनो प्लेटफर्मनि गेजेरजों हारि सिबिनायनि बिथिं मुङाव लानानै ओंखारबोनाय साफा राजखान्थिगिरि। ओंखायनो थुनलाइखौ स्ट्रंलि जौगाहोनायनि थाखाय आं खावलायगोन फैगौ एग्जिकिउटिभ काउन्सिलाव जेन जों माबा मोनसे मावनो हायो नामा होननानै। बर' हारिनि लाइमोन फरायसा फरायसुलिफोरखौ नोंथाङा फैबाय थानाय समाव थुनलाइनि बिथिङाव माबायदि खामानि मावनो थाखाय एबा सोलोंनो थाखाय माबायदि खावलायनो सानो? दिनैनि जोंनि 21st सेन्सुरिनि बर' फरायसा फरायसुलिफोरा बहुद माने गोजौ थाखोसिम आवगायबोदों। जों बेखौ मान होनांगोन सेलुट खालामनांगोन। अब्लाबो आंहा फरायसा फरायसुलिफोरनिसिम खोब गुरैयै मोनसे खावलायनाय दङ। जों जेरै इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जोङो जोंनि जा कालसारेल सिस्टेम पलिटिकेल सिस्टेम इक'नमिक सिस्टेमफोरखौ फोसावो थिग बेफोरबायदिनो जोंहा मा होनो पेपार मिडिया माखासेबो दंबावो। पेपार मिडियाखौ दिनैनि दिनाव मानसिफ्रा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा नायनो एसे बानाय मोनसै जायनि जाहोनाव लेखा फरायनोबो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्राबो एसे बानाय मोनसै। बेनिखायनो जोङो बर' थुनलाइखौ फोथांना लाखिनो थाखाय जोंनि लिरगिरिफोरखौ इनकारेज होनो थाखाय जोङो साफ्रोमबो एटलिस्ट गांफा लेखा बायनानै सानसेयावनो फरायजोबनो हानायनि बाथ्राखौ जों बुंनो नागिरा। जोङो जेनेरेसन टु जेनेरेसन बे इयुनावहाय माबा मोनसे मावहैनो हागोन नामा बे लेखानि गेजेरजों बेखौ जोङो नायलांनानै जोंनि फिसा फिसौनि इयुन दाथायनि थाखाय खामानि मावनो हागोन नामा होननानै आं जोंनि जे देरफुनाय सेंग्रा सिख्ला जोहोलाव जोहोलावजोफोरखौ आंनिफ्राय गुरै खावलायनाय थादों। दिनैहाय चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद होननानै बुङोब्ला आगोलावहाय बियो क'क्राझार जिल्लाजों खावसे आरो बङाइगाव जिल्लाजों खावसेमोन। दिनैहाय चिरां जिल्लाया जेब्ला बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जिल्ला महरै गायसनजादों बेनि बोसोरनै उननिफ्राय जोंनि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा क'क्राझार आरो बङाइगाव मोननैजों ज' लोगो नांफिननानै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद मुङै गायसनजादों। आरो बेनिफ्राय जेसे हागौ एसे अहर थुनलाइनि माबाखौ जौगाहोनो थाखाय गोबां दैदेनगिरि बा बिबानगिरि बिथांमोनहा खामानि मावसोबोदों। आरो बेनि गेजेरजों जोङो हानायमानि चिरांनि थान्दै मोनसे जोंहा लाइसि दङ। बियो दिनैहाय 16 बोसोर जानायजों लोगोसे 16थि बिसान जोङो दिनैहाय बे माबायावहाय जथुम्मायावहाय दिहुननो हादों। बेनि गेजेरजों जोङो
थुनलाइनि जोंनि चिरां जिल्लानि सिङावहाय जेसेबांनाखि फिसा फिसौ खामानि मावनाय जाथाय जानायनि बा आबहावा गासैबो बिथिंनि जि हायो एसेब्लाबो जोङो बेरखांहोनो नाजायो आरो बेरखांहोनाय जायो आरो जेसेबां जोंनि जिल्लानि सिङावहाय थानाय माखासे खारिमिन डाटाफोरखौहाय जोङो बे बिजाबावनो बेरखांहोजोबनाय जायो। बुंनो थाङोबा चिरांनि थान्दै लाइसिया खुगा लाइसिया माने चिरां जिल्लानि थुनलाइ आफादनि आयना बायदि। जोङो बर' बिजोंखौ आगुनिफ्रायनो जोङो जौगाहोनायाव मावबोदों आरो इयुनावबो जोङो बे बर' बिजोंखौ गोग्गो आरो गोथार गोजोर स्थायि भाबै जोङो लाखिनायाव बयबो गोसो मोदोम होनानै मावलांबाय थागोन होननानै जों